खुलुमबाय बयखौबो दिनै दाख्लै 25 तारिखआव जि मोनसे जाथाय जालांदोंमोन डिमाकुसि टाउनाव मोनसे सिखाव खावनायनि आरो बेखौ लानानै सासे माने बाङालि गथ' दीप सरकार बिथांखौ बुनायनि जि जाथाय आरो बे जाथायखौ लानानै जि जोंनि गेजेराव माने ससियेल मिडियायाव माखासे माने बेब्रिबां गोरोन्थि फोसावलायनायफोरा जादों। दा बिनि सायाव जोङो दिनै अल बिटिआर बाङालि जुब छात्र परिषदनि आफाद फेडारेशननि आफादगिरि बिथाङा जोंजों लोगोआव दङ आरो डिमाकुसि आन्चलिक माने बिटिआर बाङालि जुब छात्र फेडारेशननि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि लोगोसे बिथांमोननि बिबानगिरि बिथांमोना दङ। जोङो दिनै जयै सावरायलायनानै दायखौ बिजिरनाय जादों जे गोरोन्थिया मामार ससियेल मिडियायाव माखासे बाथ्राफोरखौ फोसावनाय जादोंमोन डिमाकुसि एबसुखौ लानानै जे डिमाकुसि एबसुआ सासे बाङालि गथ'खौ माने लामानिफ्राय किडनेप खालामनानै एबसु अफिसाव लांनानै बुहैदों टर्चार खालामदों बेबायदि माखासे माने बाथ्राफोरखौ मिडियायाव बांसावनाय जों नुदोंमोन आरो बेखौनो लानानै जोंनि गेजेराव माखासे बेब्रिबां कमेन्ट होलायनाय जों नुदों। नैबे मिडियानि गेजेरजों नोंथांमोननो रोखायै फोरमायनो लुबैबाय दिनै बेयाव डिमाकुसि आन्चलिक एबसुआ बे बुनायाव जेबो लोब्बा गैया बेयो रोखा जाबाय आरो नैबे बाङालि फेडारेशननिफ्रायबो बिथांमोना दिनै रोखा खालामनानै होबाय। बिथांमोनाबो सिमान जादों जे मिडियायाव जिखिनि बाथ्राफोरा गोसारदों बेयो गोरोन्थि जादोंमोन। जोंहा दीप सरकारनि बिमा बिथाङा गावनि स्टेटमेन्टआव बुंदोंमोन जे डिमाकुसि एबसु अफिसा आंनि फिसालाखौ लानानै बिदि टर्चार खालामहैदों होनना बुंदोंमोन। दिनै बिथाङा सिमान जादों बिथाङा जोंनि अफिसनि माने दैदेनगिरिफोरखौ सिनायजोबा जिहेतु बिथाङा न'आव थायो दा बेखायनो बिथाङा गोरोन्थि बेखिनिखौ बुंफ्लांदोंमोन बेखौ स्वीकार खालामबाय आरो जोंनि एगेन्स्टआव जि मोनसे एजाहार होदोंमोन बे एजाहारखौबो माने बिथाङा जेबो आपत्ति गैयालाबासिनो बोखांनानै लाफिनदों आरो दिनै जोङो मोननैबो संगठना एखे लोगो जिरायनानै जोङो गोजोन मोनसे जि थासारि बेखौ लाबोनायनि थाखाय नैबे मिडियानि गेजेरजों जों फोसावनो सानदों। बिटिआरआव आरो जोंनि डिमाकुसियाव बयबो जाति जनगोष्ठीनि गेजेराव अनलायनाय गोजोन खौसेथि बियो थाबाय थानांगोन आरो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै डिमाकुसि आन्चलिक एबसु हिसाबै जोङो बिनि सायाव खामानि मावो आरो मावगासिनो दं इयुनावबो मावगोन। दा दिनै जोङो बाङालि फेडारेशन आरो डिमाकुसि आन्चलिक एबसु जयेन्टलि माखासे खामानिफोरखौ जोङो मावनो लादों। बे खामानिफोरखौ जोङो इयुनाव जयेन्टलिनो समाज फोसाबनायखौनो होन जोंनि डिमाकुसि ओनसोलाव माखासे इलिगेल ड्राग्सफोर जायफोरा सोलिबाय थादों आरो जाय ड्राग्सफोरखौ सेबन खालामनानै जोंनि खुदियाफोरा गथ'फोरा नैफोरबायदि गाज्रि खामानियाव लिप्त जादों दा बेफोरखौबो अपारेशन खालामनो थाखाय जों जयेन्टलि खामानि मावगोन बेखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जों फोसावनाय जाबाय। गोजोन्थों। मैं बिटिआर बांगाली जुब छात्र फेडारेशन जिला समितिर सभापति तो आपलोर माध्यम किसान कथा कब विचारिছোঁ जो 25 तारिख राति जी घटना घटिছিল ডিমাকুছিত সেইটো ঘটনাত মানে আমাক বাইদেউজনে কৈছিল যে তেওঁ মানে ল'ৰাক আপচু অফিচত নি কিনে মাৰধৰ কৰিছিল আপচুৰ ল'ৰাবিলাকে এনেকৈ তেওঁ বাইদেউজনে আমাক কৈছিল। কিন্তু এতিয়া আমি তদন্ত কৰি চালোঁ নিখিল যুৱ ছাত্ৰ সংস্থা আৰু বেংগলী ফেডাৰেশ্যনে তদন্ত কৰি চালোঁ যে তাত মাৰধৰ কৰাত কোনো আপচুৰ ল'ৰা জড়িত নাছিল। তাত আপচু অফিচটো খোলা আছিল বেলেগ বাহিৰৰ মানুহ আহি ল'ৰাটোক উঠাই নি কিনে আপচু অফিচত অলপ প্ৰচাৰ কৰিছিল তাত আপচুৰ কোনো মানে ল'ৰা জড়িত নাছিলে বুলি বাইদেউজনে কৈছে আৰু আমি দুটা সংগঠনে মিলি তদন্ত কৰি চালোঁ যে তাত আপচু অফিচৰ ল'ৰাবিলাক নাছিল। সেইকাৰণে আমি যিটো এজাহাৰ দিছিল সেই এজাহাৰটো দুটা সংগঠনে মিলি আমি উদ্ৰ কৰিছোঁ। ডিমাকুচি শান্তি বজাই ৰখাৰ কাৰণে আমি যিটো মানে একলগত মিলি চলিবৰ কাৰণে যিটো মানে ভাল সিদ্ধান্ত ভালকৈ চলিব পাৰে এইটো এটা সিদ্ধান্ত লৈ কিনে আমি কেছটো উদ্ৰ কৰিছোঁ। ধন্যবাদ। সেক্ৰেটাৰীৰ ওপৰত দিছিল কিন্তু তাত আপচু পেচেণ্ট সেক্ৰেটাৰী জড়িত নাছিল। এতিয়া আমি এইটো মানে ক্লিয়াৰ পালোঁ আৰু অনাগত দিনত আমি একলগতে ভালকৈ চলি যাম মানে যাৰ কোনো মানে দুটা সংগঠনত কোনো মানে জাতিগত কোনো মানে ভেদাভেদ নাথাকিব। আমি একলগতে মানে আমাৰ এই বিটিচিৰ স্বাৰ্থত উন্নয়নৰ স্বাৰ্থত একলগত কাম কৰি যাম বুলি আমি আশা প্ৰকাশ কৰিলোঁ। আজিৰ পৰা এইটো ঘটনাৰ লগত কোনো মানে কোনো মানে জড়িত মানে এইটো ঘটনাক লৈ কোনো মানে উত্তেজনা যাতে নহয় আমি একেলগতে মানে যাতে মানে ভালকৈ চলিব পাৰোঁ ভালকৈ মানে যাতে বড়ো হওক বা বাঙালী হওক বা আদাৰ জনজাতি হওক চবৰ লগত এটা সমন্বয় বজাই ৰাখি মানে চলিব লাগে বিটিচিৰ উন্নয়নৰ স্বাৰ্থত। ধন্যবাদ।
एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारा। बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकल साइन्स, एडुकेशन, एडभान्स एसामिस, एडभान्स बड', लजिक एन्ड फिलसफी, इकनमिक्स, जिअग्राफी, एन्थ्रपलजी बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव एक्सपिरियेन्स एन्ड क्वालिफाइड टीचार्स, बेस्ट एडुकेशन विथ एडोरेबल फीस, education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि। थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथायाव बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92% लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।